Hello guys, जों दिनै मोनसे POCO M4 Pro बेखौ जोङो मा होनो अफाराव बायदोंमोन अफार फ्लिपकार्टआव 11,250 बेयाव बायदोंमोन दा बेखौनो फैदोंना फैयाखै माला फ्लिपकार्टनिफ्राय बेखौ चेक खालामना नायनि आनबक्सिं खालामनि नोंथांमोननोबो देखायगोन माबायदि नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ थुदो बिदिब्ला नै लेजें लागायनि फ्लिपकार्ट नै गाइस प्राइसफोरखौ नायनो हागोन 11,278 दा अफाराव बायनायमोन नालाय नायलांदो बिदिब्ला अनबॉक्सिंग पहले उधर काटेगा फ्लिपकार्टआव जोंबो मिथिया अरिजिनल फैना फैया माला दिनैसो फार्स्ट टाइम मबाइल खालामना नायदों बाखि खालामनायालाय मबाइल खालामफेराखैमोन बिदिनो गस्ला बायदिसिना बायदोंमोन फार्स्टआवनो दोङो कागज लेखा नै बेफोरखौ बाद दिन बेयाव गारबाय आं नै अरिजिनेला बेखौसो बेखौबो नांथ'ला नै बिसो दा POCO M4 Pro नै नोंथांमोना रेसखौ नायनो हागोन दा वाव very hot नै रेस नायनोबा रेस 17,999 माने 18,000 आनो जाहैयो अफाराव बायदोंमोन जोङो बेनिखाय दुर्गा फुजानि अफाराव खमाव मोनबाय दा नायनि दोंना गैया माला अनबॉक्सिंग खालामनानै पहले इसको काटना पड़ेगा POCO बेखौ खेवबाय बेवहाय जोङो बिदिनो कभार बेखौबो नांथ'ला बेखौ साइडआव दोनथ'नोसै दा अरिजिनेल फुना नैबेनो जाहैबाय बेखौ दोनथ'नि मा दंबावो आरो नायनि बे लेखा बेफोरखौ मा लिरनाय दं नांथ'ला नै चार्जार 33 वाट 33 आरो लोगोसे टाइप सी केबल चार्जार टाइप सी केबला आरो जेबोथ' गैथ'ला बेखौ नांथ'ला नायथ'ला र' एबार मेन टपिकआव फैनोसै मबाइलाव नै बेनो मबाइला वाव लुक्सआ बिराद मोजां मोजांथार ओइ माथो खुलिनाय दंखायो माथो सेटआप खालामखानाय दोङो सेटआप केमेराफोराबो बरिया वाइड एंगेल दोङो मोजाङानो केमेरायालाय फटक नायनि जुम खालामनानै केमेराफोरा मोजाङानो मबाइलालाय थिगानो गाइस मबाइलालाय बहुत मोजां टाचफोराबो बिराद फास्ट आरो लुक्सआबो बिराद मोजां सेरेरेक आरो मबाइलाबो गाइस नोंथांमोना सोरबाफोर लानो गोसोबा लानो हागोन दिनै साननैसो खोब मोजां प्राइसआवनो होदोंमोन अफाराव दा बर्थमान अफारा बारायबाय फ्लिपकार्टआव नोंथांमोना नायनो हागोन POCO M4 Pro फ्लिपकार्टआव सार्च खालामना नायबानो दामफोरखौ बेसेनफोरखौ बेसेबां नायनानै मोनगोन माने नुगोन आरो जेनेबा बेसेबां लादो बहुत बरिया नै गोमो कालारनि 64 मेगापिक्सेलाबो ओरैजा नै 64 मेगापिक्सेल बहुत मोजां हमनोबो नै सेरेरेखा टाइप C दोङो चार्जारा स्पिकार डाबल स्पिकार दं गोजौआव मोनसे
गोजौआव नै आरो ओरैजा गाहायावबो मोनसे दं डाबल स्पिकार बरिया खोनायो खोनानायालाय डिसप्लेफोराबो मोजांथार केमेरायाबो गेजेराव फिसासा मोजाङानो गाइस नोंथांमोना भिडिअखौ बरनायदो नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार खालाम आरो बिदिनो भिडिअ गोदान दिनैनि भिडिअआ बिसिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक एन्ड शेयार खालामदो लोगोसे आरो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो